फैलायबाय। ओरैबायदि समायना समायना लाइटिं माने दायो। थ' लोगोफोर, नोंथांमोनखौ दिनै फिन आंनि भिडिअ बरायबाय। अखा दोमैलुलुखाय खोमसि खोमसि गोसोम गोसोम नुदों। बाङाय गोसोमखाब आरो जों मानसिफ्रा बेनि सायाव गोसोमबो गानदो। ओमफ्राय जों दिनै थांनो ओंखारदों मायाव खोन्थालाय, आं बारा ढेकियाजुलि टाउनाव थांगोन आरो ओमफ्राय बेनि सिगाङावनो जग मन्दिर नामा दङ खोमा, इयाव हाबहैनो नायनो। आंबो दिनैसो फार्स्ट टाइम थाङाखै। एकदम रिल्सआव भिडिअफ्राव ट्रेन्डिं नुबाय थानाया माबा गोदान मन्दिर ना। ओमफ्राय जोङो बेयाव दिनै थांनो ओंखारदों। नोंथांमोनाबो आंजों लोगोसे नायलांबाय थादो, आंबो नुवाखै नालाय। अ खोथाया आरो दिनै मा बिथांना स्कुल बन्द' ना ईद ना मालाय एसटेना। ओमफ्राय जों दिनै थांनो ओंखारदों, नोंथांमोना नायलांबाय था। आंबो नुवाखै नालाय, नोंथांमोनाबो नायलांनो हागोन आंनि भिडिअनि गेजेरजों। इमान माबायदि माथा। ओमफ्राय लोगोफोर, नै जाय जाय बातासिपुर नुवाखै नायदो। बातासिपुरखौ आरो मा होनो होनोमोनलाय? ढेकियाजुलि रड, ढेकियाजुलि मा होनगोन? स्टेसन रड। रड स्टेसन। आरो खनसे होन। ढेकियाजुलि रड स्टेसन दङ आरो। अ बेखौनो होनो आरो। ओमफ्राय जों थांगासिनो दायो गोदानै लुनाय शिब मन्दिरखौ नायनो। जों थांगासिनो पानबारिनि गोदान शिब मन्दिराव। फै लोगोफोर, भिडिअखौ नायलांदिनि जोबजासिम नायलां दे लोगोफोर भिडिअखौ। थियानो बातासिपुरनिफ्राय ढेकियाजुलि थांनाय रडआवनो गेजेरावनो मोनो आरो सापात बागानफोरखौ बारखांबानो ढेकियाजुलि थांनाय लाइनाव। ओमफ्राय जों दायो सफैबाय, हाबहैनोसै ना। নাই सापानदो ने रलाय। बेसेबां दिन जाखो नों मिथिगौ? 3 मास 4 मास जाबाय नामा। ओमफ्राय गोदान नालाय एकदम साजायगासिनो दासो, बिबार आरि गायगासिनो, जिरायनाय माबा माबि बानायगासिनो। नाथाय फैनानै लांदां लांदां बे बुस्थुआ माथो मोखां जादोंलै। लांदां लांदां ओरैबायदि मोजां मोनो बिथिंजायसो। बिथिं मा मा दैसो सोनाब ना सानजा? गुफुर नांगोन खोमा गोदानखाय दानोसै आरो ओइलाय दै गग्रा माबाग्रा बानायनो नागिरबाय थादों दासो। बेफोरजों। हर हर महादेव हे गसाइ, नोंनि अन्नायावनो जों दं अराय गोजोनै, अराय बिदिनो बोर सारस्रि हर महादेव, हर हर महादेव, अराय बिदिनो बोर सारस्रि हर महादेव, हर हर महादेव। लामा गैया। बारदोलै एलाय इलिगेल। जोबोर समायना बानायगासिनो गिदिर बिबारफ्रा जेला गिदिर जानानै माबाजोबगोन ना, बिबार बारजोबगोन ना, ओरैबायदि साइज जाखागोन दंफांफ्रा गिदिर जाबा। आयु, दानो जा मोजां गुवार गिदिरखा कालारिं। थ' नोंथांमोनाबो मालाबा जुदि ढेकियाजुलि फैयोबा, गोजाननिफोरा आरो खाथिनिफोराथ' ढेकियाजुलिनिफ्राथ' मालाय नायखागोन, बांसिन नायखाबायबो जानांगौ। सोर सोर नायखो कमेन्टआव खोन्थाहर दे। ओमफ्राय जाय जाय गोजाननि मालाबा जुदि ढेकियाजुलि फैयो अब्ला नायलां, जोबोर सान्थि मोनलांगोन आरो गोसोखौ, मिथिबायना लोगोफोर? आरो नायलांबाय था। माबायदि मोनखो नोंथाङा फैनानै? बरियाखा, माने मोनाबिलियाव फैनानै। मोनाबिलियाव बेस्ट आरो सानजौफुफ्राव फैबाथाय बिराद सान्दुं गोसा जायो। माने दंफांफोरा फिसा फिसा ना बर्थमान। डाइरेक्ट नै सायख्लुम गोलैनाय जेबो बुस्थु गैयाना, डाइरेक्ट सानलाइट गोलैयो। माबा जाजोब्बाथाय, गोजौ जाजोब्बाथाय साया मोनबा। उनथिंजाय हाखौ दोननायाबो माबा मोनसे बानायबावगोनदां। जानो हागौ। बिनि सिट माबा लिंग दोननाय। दा खनसे मोनाबिलियाव हाबफैबावगोन दे। भिडिअ ओरैबायदि सेन्देलनि आवाज फैगोन साब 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 इमान गोसा गोसा थाबायो होमबा होमबा सान्दुं ओंखारबाय गेरेमसा फट'गासिनो। सान्दुङा ओरैसो उल्था जागोन ना दा नों। सान्दुङा ओरै थांबाथाय मोजांसिन नुयो। नङा, मोखांखौ खोमसि नुयो। बेलासिनि दसे नायबाय, ओमफ्राय दाहाय दा माने जों टाउन थांग्रोनोसै। टाउनाव खामानि जेबो गैया, थेवबो ओरैनो खनसे आं नायना फैनो होननानै टाउनखौ गोसोखांदों होनलायनाय आं ओरैनो थांना फैनि, साहा कापसे लोंना फैनि ढेकियाजुलि टाउननिहाय। ओमफ्राय दा फैनानै आरो हरनि खनसे हाबफैबावगोन लाइटिं नायनो। बे ढेकियाजुलि टाउनाव जों ओरै खनसे ओरै खनसे मा नायगिरथिंबाय थादों मिथिगौ? पानिपुरि नागिरदों जों, पानिपुरि ओरै ओरै थांलाय थुंलाय नागिरगासिनो, मोनजायगौ मानि थाङानो जों सानैजों दिनै। कैसे कुछ पाएगा हम लोग? ओ ईसा वाला ओइनि ओइनि ए नङा नामा? नङा, खनसे नैयाव दंमोन, एसे गोथावमोन। नैयाव थानायासो गोथावमोन दा। ओइयाव थांसै होनबालाय, ओइयाव थांसै। औ ओइलाय होनबालाय लोगोफोर पानिपुरि नागिरदों। दा नै खुगाया जि गुवार जादों। दे बिथिं बातास थांलाय नै लामाथिं बातास हाबलांनायथिं टाउन गेजेराव। ओमफ्राय नै गारिनि फिरफ्रा ओरैखा। माबाजोंलै स्काइफोरखौ हरनांबाय। टाउनाव थांनानै साहा लोंनानै हाबफैलायबाय। ओरैबायदि समायना समायना लाइटिं माने दायो नै देखायनो र' थेवबो। लाइटफोरखौ सब सब औवाजों दुबाथाय माबायदि सिन जासै। थै माबायदि नायलाय, हारसिं थाबायबाय थायोनो, आंखौ ब्लक लाबाय थानो होदो। मोनाबिलियावसो मानसि बांसिन फैदों मालाय। खनसे दङ। माबा। मोनाबिलिनि भिउ नायदो लोगोफोर। যাবা তুমি যাবে, কোনো জায়গায় যাবে না, এমনি দাঁড়াবে, কোনো জায়গায় যাবে না। ओरैबायदि दिदोम सान्थि। हर हर महादेव डमरू की गूंज सुनाई दे, कैलाश के राजा तेरे चरणों में समाइए, नीलकंठ प्यारे विष पिया जग को बचाई दे, भोले की लीला मन को शिव में बनाई दे, ओम नमः ब्ल शिवाय तेरे नाम से जीवन तर जाए। थ' लोगोफोर दसे जिरायबाय, ओमफ्राय 6:30याव आरथि जायो खोमा मोनाबिलिनि, दसे खोनासंबाय, ओमफ्राय दायो जों थांनो नागिरबाय आरो थांनि थानाय न'सिम। ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ नायजोबनाय लोगोफोर, नोंथांमोना बेरायनो फैनो गोसोबा फैबानो जाबाय ओरै नायनो, जोबोर समायनाखा माने। आं ब्लक लाबायो फिसा फिसा फिसा। आंबो जेन तेन खोनानाय इयाव फैया खोमा सावना होनबाय थायो इयो, मिथिबाय? फिसा फिसा होनो आरो। अ गाइस, नंगौ नंगौ होनना बाज्ल'सोना बुंनांगौ। औ नंगौ नंगौ नंगौ। थ' लोगोफोर, बाय बाय जाबाय। खनसे गोराया।